खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बिटिआर निउसआव फिन बरायबाय आरो जायफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै। 17थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुं फायखि बान्था 2020 खौ दिल्ली मुलुगसोलोंसालि संस्कृत बिफाननि प्रफेसार रमेश चन्द्र प्रसाद बिथांखौ फैगौ 2021 मायथाइनि 10 जानुवारि खालाराव गुवाहाटी नोगोरमायाव प्रगति आइटिआ केडार मावफुं सानसेनि हाबाफारिनि गेजेरजों बरायनाय जागोन। मैया साद' एमसिएलएफोरखौ सायख'जानाय एमसिएलएफोरखौ समायखिरा लाहोनो। बिथांमोननि मुङानो जाहैबाय माधव चन्द्र सेठी, भाबत्री देका, उर्लसन हांसदा, प्रदीप कुमार बयान, हेमन्त कुमार राभा, अर्लपना देवी, बुथिगिरि काथिराम बर'। बिथाङा समायखिरा लाहोयो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमाया गासै दा 14 जन जानानै दङ आरो प्रमद बर' सारआ सानै बारायबावगोन होननानै बुंदों आरो बेयावहाय गासै सा 16 जन जाहैगोन। बिजेपिनि सोद्रोमाफोरा बुंदों जे इउपिपिएल हान्जाखौ जयै लाफानानै उनावहाय इलेक्सन गेलेयोब्ला जयै लाफानानै गेलेगोन होननानै बुंदों। जानुवारिनिफ्राय माखासे स्कुल बन्द थानायफ्रा खुलिजोबसिगोन 1 जानुवारिनिफ्राय। जेनबा थाखो 1, थाखो 2, थाखो 3, थाखो 4, थाखो 5 फोरखौ खुलिनानै होसिगोन। ओमफ्राय सानसे बारखाव क्लासआ जागोन। जेनबा थाखो 1, थाखो 2, थाखो 3 खौ मंगलबार, बिस्थिबार, सुनिबार क्लास खालायगोन आरो थाखो 5, थाखो 6 खौ समबार, बुधबार, सुक्रुबार खालायनाय जाहैगोन होननानै बुंदों। स्कुलनि टाइमा जाहैबाय 9 टानिफ्राय 1:45 सिम।